खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै जों नोंथांमोननो लानानै फैदों 15 अक्ट'बर 2025 नि सानफ्रोमबोनि राशिफल। फै जों मिथिना लानि नोंथांनि साना माबादि जागोन मेष राशिनिफ्राय मीन राशिसिम। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि, दिनै नोंथांनि गोसोआ गोजोन थागोन, नाथाय रायज्लायनाय समाव सायाम लाखि। नोंथांनि खाथिनि सोरबा सुबुङा नोंथांनि बाथ्राफोरजों दुखु मोननो हागौ। सोलोंथायारि खामानिफोराव एसे जेंना जानो हागौ। खरसाया बांनो हागौ, बेनिखायनो साननानै खरसा खालाम। वृषभ राशि, दिनैनि साना गलाय-मोनदेर जागोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि खाबुफोर थागोन। आउटिं एबा गोदान मावथांखिनि थाखाय मावथांखि लानो हागौ। आनजादाव जिरायग्रा फरायसाफोरनि थाखाय साना गाहाम जागोन। मिथुन राशि, फोथायनायनि एसे आंखाल जानो हागौ। खामानिया गोबाव जानो हागौ, नाथाय धैर्य लाखि। मोनाबिलिसिम थासारिफोरा साबसिन जानो हागौ। खामानि मावग्रा रोंग'साफोरा गावसोरनि बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। कर्क राशि, गोसोआव एसे नारसिननाय थानो हागौ। गावनि जिउनि लोगोरिनि सावस्रिखौ जोथोन ला। फालांगियाव दावगानायनि सम्भावना दं आरो रांखान्थियारि थासारियाव दिदोम थागोन। सिंह राशि, खरसाया बांनो हागौ, नाथाय नोंथांखौ नखरनि हेफाजाब होगोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफोराव गोसो होगोन। नोंथाङा गावनि सावस्रिनि सायाव एसे नोजोर होनांगोन। कन्या राशि, बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। नखरजों लोगोसे बबेबा धोरोमारि थावनियाव दावबायनो हायो। लोगोफोर आरो बिदा-फंबायफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। तुला राशि, गावनि बिबुंथियाव गोदै लाखि। नोंथाङा गावनि फरायनायाव गोसो हो। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव खस्थ'नि फिथाइखौ मोननो, नाथाय माखासे जेंना सोमजिनो हागौ। वृश्चिक राशि, गावनि रागाखौ दबथाय। नोंथाङा नोंथांनि बिफानिफ्राय हेफाजाब मोनगोन। खामानियाव दावगानायनि खाबु दं, नाथाय गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। धनु राशि, दिनैनि साना नरमेल जागोन। रायज्लायनायाव दबथायनाय बाहाय। फरायनायाव गोसो हो आरो गावनि खर्साफोरखौ सामलाय। गावनि सावस्रिखौ जोथोन लानाया गोनांथार। मकर राशि, धैर्य आरो खस्थ'जों खामानिया जाफुंगोन। न'आवनो धोरोमारि हाबाफारि जानो हागौ। खरसाया एसे बांनो हागौ, नाथाय मुलाम्फाबो जागोन। कुम्भ राशि, हा, बिल्डिं, गारि बायनाया गाहाम। साख्रि एबा फालांगियाव सोलायनाय लाबोनो हायो। नोंथाङा लोगोनिफ्राय रांखान्थियारि मदद मोननो हागोन। मीन राशि, सोलोंथाइ आरो जिउ राहायाव दावगानायनि नेरसोन नुनो मोननाय जादों। आयनि गोदान फुंखाफोर गेवगोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन आरो नोंथांनि गोसोआ खुसि थागोन। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि 15 अक्ट'बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बे राशिनिफ्राय आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खिन्थाहर।